नोंथांमोननि सेराव दिनै आं दोंसे खन्थाइ खोनासंहोनो लानानै फैदों। खन्थाइनि मुङानो जादों बड'लेण्ड नों दा बहा दं। खन्थाइखौ लिरदों मेहेरसा बर' बिथाङा, खन्थाइखौ आवरायदों लखेन बर' बिथाङा। फै जों खोनासंनि मेहेरसा बर'आ लिरनाय आरो लखेन दैमारिया आवरायनाय गोदै खन्थाइखौ खोनासंनि। बड'लेण्ड दा नों बहा दं? गोबाव जाबाय नोंखौ लोगो मोनैया, गोबाव जाबाय नोंजों रायज्लायनो मोनैया। सिथों सिथा जायोमोन नों आरो आं, नाथाय समनि रायखसि बैसोआ मुखुब जाना थानायाव हयथ' नोंखौ आं बावगारफ्लांदों। नोंबो समनि बारहुंखाजों बबेबा खनाजों हयथ' बुस्रिं जाना दोनजादों, सोरनिबा देरा गिजियाव ना बबेबा अरनबारियाव ना सोरजोंबानो दोनखारलांबाय संसार जानो होनना जुगे जुगे। नों गैयिनिफ्राय दिनै आलाय हाफाय, नों गैयिनिफ्राय दिनै हालाय हाफाय, नों गोजान जानायनिफ्राय दिनै गुलाय गुजाय। नोंनि मुं खोनायोब्ला, नोंनि महरखौ नुयोब्ला, नोंनि मुंखौ सोरबा गाबज्रियोब्ला गोरबोआ आंनि खोनानानै खमफिखाङोमोन नोंखौ लोगो हमनो। नोंजोंनो दं आंनि जिउ जारिमिना, नोंजोंनो दं आंनि जिउ जारिमिना। हारा बेगें राव हारिमु, जोनोमजों मोनफानाय गोदै बिमा राव, न'खराव गोजोन होनो हानाय बिथा। नाथाय दिनै नों बहा दं? दिनै मानो सिरियै थाखुमायो? ना नों सुथुरनि सिमान जाबाय? ना नों मुंख्लंफोरखौ बावगारलांबाय? ना नों दा आंनि नोंनि मोखांनि फाराग लाबोनो सानबाय? नों नुजाफैयैनि दिनै मुंख्लंफोरनि रान्दि बिमाया खालाव खासाव नागिरबायो रुबैजों मोदै हुगार हुगार। फैफिन नों, गोजानाव दाथासै। Thank you आंगो लोगोफोर, आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।